खुलुमबाय लोगोफोर दिनै मा बिटिआर एकर्ड डे ओमफ्राय बेखौ खुंदों दिनैनि बे बिटिआर एकर्ड डे खौ माने लिड लादों जोंनि फरायसा आफाद ओमफ्राय बे एकर्ड डे खौ लिड लानांगौमोन सोर जायफोर खुंथायाव थानाय जायफोर सिगनेटरिफोर ना बेफोरो लानांगौमोन बिटिआरनि सीएम बिथाङा मोनसे स्टेटमेन्ट होदों माबा सीमा बारायनाय एकर्ड इमप्लिमेन्ट खालामनाय बा बावहाय बुंनांगौ जेबो गैया बिसोरो 10 बोसोरनि उनाव खालामो 20 बोसोरनि उनाव खालामो एकर्डनि बे माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनाय बेखौ आहा बुंनांगौ गैया इमप्लिमेन्टआ 5 बोसोरनि गेजेरावनो कमप्लिट जानांगौ आं बेखौ सानाखै खारन जिहेतु आसाम एकर्डआव आसामनि मोनसे एकर्डआव दफाफ्रा ना मावफुंजोबजायाखै बेखौ नायोब्ला जोंनियाबो जोंनि फिसौफ्राबो बे बिटिआर एकर्डखौ जोबहैजोबनाय नङा आं बेखौ सानदों खारन जोंबो आसाम एकर्ड डे बा आसामनि माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनाय आंनि फिसाफ्राबो दिनै खोनाफिनबावसिगोन आरो बुजिसिगोन नङा होनबा आं बाथ्राखौ बेखौ बुंनो थाङाखै आरो सीमा बारायनाय बिनि सायावबो गोबां जेंना जेंसिया फैगोन सानदोंदां जोंना बिथां प्रमद बर' बिटिआरनि सीएमआ आं थानायावनो गासैखौबो इमप्लिमेन्ट खालामजोबगोन बिथाङा बुंबावदोंमोन जेब्ला एकर्ड जादोंमोन सुइसाइडनि बाथ्रा माबायदि सुइसाइड जागोन बबेबा बिथिङाव सोर बहा मा सुइसाइड जायो बिखौ बुंनांगौ जेबो गैया आरो पृथिबियावथ' गोबां सुइसाइड दङ गोबां रोखोमनि सुइसाइड जाग्रा दङ नङा होमबा जोंनि बिटिसि आव बा बिटिआरआवहाय बेफोरबायदि सुइसाइड जाग्रा रावबो ओंखाराखै आरो दिनैसिमबो जोनोम जाफेराखै आरो बियो जानोबो हानाय नङा बियो दिनैहाय गोबां रायजो राजायानो बिनि सायाव माखासे एसेब्लाबो फोथायनायफ्रा खम जानो हमलांदों दा मेन बाथ्राया जाहैबाय मा दिनै दिपेन बर' बिथाङाबो एकर्ड डे खौ गाजा गोमजायै फालिदों आं बिथांमोना खावलायजानांगौसोमोन आंनि हिसाबाव दिपेन बर'मोना बा फरायसा आफादा दिनै जों फरायसा आफाद हिसाबै बुङोब्ला फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफ्राबो बुंजायसै मानो होनना बुङोबा आफादखौ जों दुसिया दा बे सानैसो दैदेनगिरिनि थाखायनो माखासे जोंनि गोथार आफाद रायजोआनो गोथार आफाद होनोबा अफ्रिया हारसिंनो अगोथार माब्रै होननो जिहेतु जोंनि सिनस्रि बेकबन फरायसा आफाद आबसुआ आंबो गाज्रि मोना मोजां मोनो नाथाय फरायसा आफादखौ खावलायजानाय लाइजाम हरजानाय जानांगौमोन नाथायबा जोंनाव दैदेनगिरिफ्रा मा बिथांमोनासो आगभाग सिगांनो मा लादों नैबे बिथिङाव एक्टिभ रलखौ जों लानायखौ नुदों आंनि हिसाबाव दा लाथों बेखौ नङा मैया सासे दैदेनगिरिया बुंदों दै फरायसा आफादनि दैदेनगिरिया माने ओरैबायदि बाथ्रा बुंदों बियो जों हेफाजाब होलायनो मानो हेफाजाब होआ जों होगोन दा बाथ्राया जाहैबाय फरायसा आफादनि सायाव आं गोबां बाथ्रा बुंनांगौ गैया एबसु हिसाबै आंबो मोजां मोनो खिन्थु दैदेनगिरिफोरखौ ओरैबा स्लेब ओरैबा स्लेब ओरैबा बासिनाय ओरैबा माबा माबि बाथ्रा बुंनायखौ जों खाबजानाय मोना आंबो खाबजानाय मोना बिथां दिपेन बर'आ फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट हिसाबै लाइजाम हरजानांगौमोन दिनैहाय नैबे इउपिपिएलनि नंगौना नङा दिनै पलिटिकेल हान्जानि दैदेनगिरिफ्रा मानो हराखै दिनै बिथांमोना मोजाङै गोगोमनो गाजा गोमजा खालामनांगौमोन दिनै आं आबसुनि खोथाखौ दोनथ'नोसै बे चेप्टारखौ दोनथ'नोसै बारा गोबाव बुङा नङाब्ला अफ्रिनि न'आव गाजा गोमजायै फैफिनबावगोन खाम सिफुं जथा लानानै मोसाफैगोन नङाब्ला अफ्रिनि न'आव बेफोरबायदि थ' दिनैहाय नैबे जोंनि मानगोनां आं नैबे बाथ्राखौ बुंनो लुबैदों गोबां दैदेनगिरिफोरखौ खावलायदों
जों दिनै लुबैदोंमोन मा एकर्ड डेआ एकर्डआ सोरनि थाखाय जादों मेनलि एनडिएफबिनि थाखाय जायाखै होनबा रायजोफोरा बेखौ जों खनले खनले बुंनांगौ दरखार गैया रायजोफोरा गासिबो मोनथिजोबगौ बेखौ जों बेखौ खनले खनले बुंबाय थायोब्ला फरायसा आफाद बा गुबुन गुबुन दल संगठननि मानसिफ्रा नोजोर होयो आरो गारिजों फुथारनानै थांनोबो नागिरो बेफोरबायदि थ' बाथ्राया ओरैबायदि माने एकर्ड खालामनाया सासे दैदेनगिरिया आं नैबेखौ लुबैदोंमोन नंगौ मानगोनां श्रीजुत प्रमद बर' नोंथांनि बुंनाय बायदि नोंथांनि जाखिनि बाथ्रा बुंनायफोरबायदि दिनैहाय बिथाङा कनभिक्टेड आरो बिथांखौ राय होनानै दोनबाय बा बेखौ साजा होनानै दोनबाय मानिदों पलिटिक्सनि दैदेनगिरिफ्राबो माखासे बै बे पलिटिक्सनि पलिटिशियान स्टेटनि होन बा ओरैहाय दिल्लीनि होन सेन्ट्रेल लेभेलनि पलिटिक्सनि नोंथांमोना एलायन्सआव दं आरो बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा गासैबो क्ल'सआनो इउपिपिएलनि मानगोनां श्रीजुत प्रमद बर' नैबे सारजों प्रमद बर' बिजों माने ओरैबायदि क्ल'स स्टेटआवबो बिथाङा सावरायालाबानो माखासेखौ सावरायालाबानो डाइरेक्ट दिल्ली आरो खोनानो मोनबावदों जोङो आरएसएसनि मानसिफोरजों बिथाङा क्ल'स बे हिसाबै रन्जन दैमारि सारखौ दिनैनि दिनाव रायजोनि सिगाङाव जेबो स्पिच होनो मोना जेबो बाथ्रा बुंनो मोना मिडियाफोरनि सिगाङावबो जेबो होनो मोना जों मानिदों बेखौ होआलाफानो रायजोनि सिगाङाव अन्तत जों सानथाम सानब्रैनि थाखाय सुटिखौबो नुनो मोनाखै मानो मा खारन दं मा ओंथि दं दिनै सेन्ट्रेलाव बिजेपि स्टेटआव बिजेपि आरो इउपिपिएल हान्जायाबो दिनै 50% बिजेपि बिटिसिआवबो सालायनाया बिथांमोनजों मानो क्ल'सै सावरायनानै सानथाम सानब्रैनि थाखाय सुटि बिनानै मानो लाबोनो हायासै सम गैया होनबा जानाय नङा सम गैया होनबा जानाय नङा दिनै प्रमद बर' बिथाङा सानथामसोनि सिगां बा मास मोनथामसोनि सिगां मानो एप्लिकेसन बायदिसिना बेफोरबायदिखौ होनानै लाबोनो हायासै मा खारन दं मा ओंथि दं जों बेफोरखौबो लुबैदोंमोन नाथाय बिदिखौबो नोंथांमोना मा खालामदों ओरैनो प्रमद बर' जिन्दाबाद गबिन्द बसुमतारी जिन्दाबाद दिफिन बर' जिन्दाबाद लं लिभ माबा माबि लं लिभ होनानै बे लं लिभ होननानै खर'आव फिसासो जालांगासिनो दङ सैस्लिब लांगासिनो दङ मा बिलाइ मा गेम बिलाइ मा राव बेफोरबायदिजोंथ' जेबो जायाना ओरैनो खुगायाव नोंसोरो दिनैहाय जोंनि बेयावनो बुजिनानै मोनो दिनै सार रन्जन दैमारिनि प्रति नोंथांमोना मा साननाय दं आरो बिथांमोननि सायाव मा अननाय दं आरो बिथांनि सायाव जेरैबायदि दुखु मोननाय दं दिनैहाय नोंथांमोना रोखायै खोन्थानायखौ जों नुनो मोनदों रायजो राजाया दिनै लुबैदोंमोनबो जायफ्रा इउपिपिएलनि सापर्टारफोर जायफ्रा इउपिपिएलनि हार्डक'रफोर बिथांमोना एकर्ड डेआव दिनै नुजादों सानदोंमोनदां बिथांमोना दिनैहाय जायफ्रा कनभिक्टेड जायफ्रा राय होजानाय जायफ्रा साजा फोसावजानाय दिनै बै व्यक्तिफोर गुबुन गुबुन व्यक्ति अनलि बर'ल' नङा गुबुन जाथियाबो गुबुन हारियाबो बिथांमोना सानथाम सानब्रैनि सानसे साननैनि बेफोरबायदि सुटि मोनो लिभ मोनो दिनै बेखौबो खालामनो हायोमोन मानो हाया जों मानिदों प्रमद बर' बिथांनि बुंनाय बायदि जों मानिदों नंगौ कनभिक्टेड जानायखौ जों पलिटिकेलिब्लाबो जों माबा मोनसे नारसिनदों नारसिनदों नोंसोरबो जोंबो मोनथिदों नारसिनाखौ होनाखै बुङा खिन्थुबा दिनैहाय जिसिबां बाथ्रा बुंनांगौमोन जिसिबां दिनै प्रमद बर'आ दिनै बिथांजों लाफानानै आं बुंबावगोन दिनै फुस्लायनानै लाना थांनानै प्रमद बर'आबो सोरजोंबा थगायजादों सेम दिनैहाय रन्जन दैमारिखौबो बिथाङा माखासे बाथ्रा बुंनानै लाना थांना दिनै सागान होदों दिनै सागाननि दिनावबो आरोबाव मा बिथांनि फारसेबो जेबो साननाय गैयाना बाथ्राया बे
खोथाफोरा जों बुङोब्ला गोलाव जाबावगोन बेफोरबायदि बाथ्राखौ जुदि रावबो बुङाखैब्लाबो आं दिनै बुंथाबबाय थादों दिनैहाय जों दिनै नोङो प्रमद बर'खौ जों बाथ्रा बुंनांगौ गैयामोन बिथाङा जुदि बै समावनो मोजाङै जुदि फैनायमोनबा मानो सापर्ट खालामामोन प्रमद बर'खौ मानो दिनै दिपेन बर'मोन बायदिखौ जों बुंनो गोनां जादों सम बाथ्राखौ बुंनो गोनां जादों मानो प्रमद बर'खौ दिनै बुंनो गोनां बाथ्रा जादों उफाय गैया बुङाबाबो जायनि जाहोनाव दिनैहाय गबिन्द बसुमतारियाबो बेनि खोथाखौथ' मा बुंबावनो रन्जन दैमारिनि प्रति जेबो साननाय गैया गबिन्द बसुमतारिया जेबो सिन्था खालामा मालाबाबो जाथिनि हारिनि बाथ्रा थैनाय थांनायनि बाथ्रा ओरैनो सायावल' गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय बाथ्रा बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला क्षमाबानि माहा बिखानाय थाबाय थ' लोगोफोर गोलाव बाथ्रा बुङा बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि